ओमफ्राय बावहाय आलासि महरै सोर सोरखौ लिंहरदों? जोंनि माबानि मा होनोमोनलाय बाजार सेक्रेटारि दं। काजलगावनि बाजार सेक्रेटारि बारग' दैदेनगिरि बायदि हेल' जों संकसआव दंफैयो। देब्रा फैदोना दाबो मा जायाखैदांलै खबर लाहर। सोर? नै बेना खोमा गुदुङा। दे थांदो दे जों थांगासिनो दंखायो डाइरेक्ट। जासिगोनलै गाज्रि फंबायनो फैबाय। फैसा रिटार्न हरफिनसै। नों खबरसेल' सोलायदो दे। बे मोनबाय। नैबे मोननायखौ बोखांदो दे। प्लास्टिकआ बोखांदो दे। दे लगायदो बे उदैया देरसिनजोब्बाय ओंखायनो जासिगोनलै ना नै सासे गोदान फैबावबाय। जासिगोनलै ना जाबाय बियो थांनानै दावदैसै। आयो गोदायाखै बुङो। ओयावसो हाबहैलाबायबाय मदना। मास्टारफोर सोर बिदि मास्टार? आदा लेलमोन। गोरा जानाय जारा लगायजोबखाना जेबो माबाया नैजो जानायफ्रा गबोदो आयो मुगैबायसो दे खांदो बेखौ खांदो जाबाय दा ना नांबावगौलै हे नांला जाबाय नांला हांनायसोरा बियो बांद्राय आरो सावख्रेमबावबा आरो गोदैसो जागोन। सासेया फैयाखिसै साखावबावगासिनो नोंसोर सानैल' बे फैयाखिसै बे ब्रयलारखौ मिथिया माबाया आइथाया ससेनिफ्राय ब्रयलार बायफैदेरबावबायना आङो ब्रयलार गोजा नामा होनना सोंबाय ब्रयलार गोजासोदां होननानै न'आव सोंहरबावबाय आङो ब्रयलार होनहरबाय आं जायालै होनना बिदियालाय सासे आलासि फैदों आंनि सोरा मोखाङा जिगोलायनाया हेल' होननाय लोगोसेनो नैबे गोगोम जासुलादाया गोदायाखैनो एसे गोदानानै लाबोखाबानो जायो हानानै लाबोदों हादों हाफानोबो खादोंना हाबाबो बेबायदि नैबे फिस बानायनांगौमोन आं बेखौ सोंसैलै अरा जायाखैलै हरथाबाया एसे एसेनो मोख्रानसो जाजोबसिगोन ना माथो बिसोरलाय एसे फोमोनग्रोला दे हानदो बे लांदोरा दे मोनजोबबाय हानजोबदो ओरै मुगैयो ना मायो हनै सासे मिनिबायल' बे ओंखारबाय जायगा मादो दे संख्रि मोनजोब्बायरा लगायजोब्बाय बेखौ संख्रि होआखै लगायजोबखानायखा खनसे संख्रि मस्ला होखाबाय बाव नांलालै नांलायरा संख्रिया एलाय लगायगोन ना दा हनै बानलु संख्रि लगायबावगोन हे संख्रिखौ बांद्राय हासो दे संख्रिया एसे मोजां नांखादों बे लांदोरा दा बे साइडआवनो थाथ'दोंना ओमफ्राय अरखौल' दासोथ' बेखौ दोनथ'बाव नैबे लेगा जाबायलै नैबे नांबावगौ बे जायाखै ना जायाखै एसे नांगौ बेयो बैयो मानसिया सिथाब होगासिनो दं आंबो दामा उनबो दामा नांबाय लोंगासिनो दं गुमाया लोङालै बेखौलाय सिथो सोखो लोंबाथाय गुमैनि रोंगोना आखुन्दैखौ खुनाय नुहुराखै आं फैजेननायनिफ्राय आखुन्दै खुनाय नुहुराखै आं बिसिनाव उखुन्दै खुदोंरा केरासिना लुफावबाय थायोनो केरासिना आधा केजि लाबोदों माथारलै नाङाखै रा नाङाखै दे बेखौनो एसे जरै हरखादोरा दा खामनाय नङा दे नोंखौसो फसायोलां बिदिया फोजोबदो
मस्लाफोरा होजोबना बे बनाव हरद' बनखौनो जना हनै रावबो बानलुआ दाइसो रा जानायावसो रा है थावा एसे बुरजा हो नङा नै ओरैखौ एसे बोरैबा मोनगासिनो दं आयौ मस्लायाव खमद्राय हरदोंसो होजोबदो मस्लायाबो संख्रियालाय संख्रिया बेखौ एसे गेजेराव जाबायलै बियो जाम्बालाय बे जाबाय जाबायलै बावहाय बे दैयाव दै थानायाव बानायनाय ना नालाय दैयानो बेसेबां बुरजा दंमोन हनै थावसो दे बेखौ प्लास्टिकआव नामाय दे प्लास्टिकआव गलिगोन नैबेखौ साइडआव दोनथ'नोसै दे नैबेखौ दोनदो ना नैबे साइडआव दोनदो नङा साइडआव दोन बिदि साइडआव दोन बिदिहाय साइडआव दोन गाव मोनबाय थागोन ना ने औ गाव मोनबाय थागोन दा सोलै बयलार मामोन बेदर गैया रा अमा बेदर दंबा अमा बेदर लाखायो जाबाय दा दे बे जाबाय दे ओरै गोथांजों बांसिन हो दोननायाथ' आं ओरैसो दोनजानो लुबैदोंमोन नैबे गिदिरद्राय अरजाया नामायदो एसे Oh my god जायगा गैला दे बावनो जाबना दोन दे अलरेडि आरो उसुद एसे बे जानाय बेखौ दासो बे एसे नांगौ बे जाजोब्बाय नै आथिङा बोखारदो दे आथिङा जाजोब्बाय नैबे बानायसै नैबेबो जाबायलै बेबो जाबाय बैयो मोजां नैबे हर नै बेखौ नैबेखौनो बे दैखौ सायाव लुदो एसे लुना हो मोनाहाय र' दाहोथोंसै बना औ दोन दा दागारा बे माबाया दा रानखांबा एसे होनो खोनाबाय बे बेदरा रानखांबा एसे होनो थाथों प्लास्टिकआनो जोब्बाय ज' लगायनोसै ज' जागोन होनना बुंनो बेखौलाय माबायाबो थोथाय सैरा गामलायावनो खेबसेनो होबाय जा सोरबा खननानै आटथामानो जायो बाइकआ खामगोन गंसिना ना आरो गोदान लाबावबायसो रेकर्ड बानायगासिनो दं इउटुबाव हगारखा गोदाव हनै थाव दोनग्राया नायदो माबायदि जायगाया इउटुबाव हगारखा इउटुब चेनेल दंलै उसुबिदा गैया रिपर्ट हरगोन जों चेनेलखौ डाइरेक्ट ने मिथिबाय दा रायलायनायावनो खोनाखाबाय दा नै